दहैनि फैबाय आं मेम'रिनि थाखायबो आरो बिथिंबो रांबो आरजिनो हायो मानो होनोब्ला जेटाव थानानै दा 50 हाबबाय 50 74 निफ्राय बास सुदों बास नै जोंनि बासआ दिनैसो ओंखारनायनिफ्राय दिनैसो सुदों नै बै ड्राइभार पाइलट आदा ओमफ्राय थिं सानै नै बिसोर साथामा सुगासिनो दङ बासखौ ओमफ्राय आं नायनो फैदोंमोन दाहाय बिसोर सानै सासे मा खालामबाय आंखौ बिखुंजों बे ब्रासखौ बिदि होना होदों ओमफ्राय सासे आरो दुइ सारना होदों आं बुंदों बिसोरखौ र' नोंसोर जुदि जथा लंपेन्ट गानबा मानियाना दुइथाव लखबना होगोन आं मोजाङै सो मा ओरैनो दुइखौ सारबाय थादों मोजाङै सो आरे मोजाङै ड्राइभारा मा थिनदों बेखौ एसे मोजाङै माव ओरैनो हिन्दी मेन चेकार जानो फैदों बेवहाय लाफोरा बाला करे थोया देव এখানে লাগছে না তুমি দুইজন আছে একজন একটা কোবা লাগে পাইপ যায় যে টান করে আরে আমাকে টানবা দিছি তুমি মানুষ আর ঠিক আছে না বালা করে থুয়া দেন বন্ধু অন গাড়িটা চলাইব না অন মানুষ কত একটন কুটুন গাড়ি এখন বালা গাড়ি অন আলাই আর থিয়েটার যাও বাস অন কইব মানুষ এখানে পালা করে থুয়া দিব এসে মুসলিমনি বুংবাই আর না রঙা বাবু मानसिखौनो सोबाय थायो बे खालि बासाव हुआनो नै ब्रासखौबो मोजाङै हुनो नुवाखै नाय मानसिखौसो फिसिना होबाय बियो सासेया नै साखाखौबो ब्रास होदो दे मोजाङै हो ब्रास मोजाङै बेसो मेन साखायासो मेन बेखौ मोजाङै साफा खालामनांगौ Biko mana Biko? Biko hatai unai beras deh unela hatai keribat nunggu. Zabai. Jumpai Nina. Oh. Dasang karena ni bio hai basu naik ko naik guys susah demunang. Mane biting buling horo mansipura goslabo kan apa laji baisu ang mane da se abui janai busu dong munar na abui mane ayong bung जासिगोन नामा ओमफ्राय बे ओमफ्राय गस्ला गाना फैर' दा फैगोन होननानै बुंना फैबाय आरोना फैबाय आयंसो जागोन दे साहा आं मोखांबो सुवाखै मोखां सुवाखै मिनिबाय बाथ्रालै nih apa थांनोनो माथो होनानै थांसिन बहा दंला दे मोजाङै थाङा हा sabdo deh nih salpai Bima pita bungo ayong ingkro na mayrungnya harusnya ma bungo ikutil ma pita bungo pani pita na ma bungo kalau sabrina pani pita bungo deh ayong thank you deh ayong thank you ayo ang kamera di sini nak. Thank you deh ayong deh. Deh. Mikun mau nan jabai tanang. Deh thank you ayong deh. Deh. Deh tato. Deh tato no ayong. Deh. Sahalung nane fui-bai. Yang bio gari subai tanah ayong mane fui-tumun mane linghor nunane linghor bai. Angku sini muna mane. Idinu mane berat mane beberapa jaga angku onnane berat lingnane bisa ha bidil lunghuyuna. Pas mane direct angku sini muna mane angku onnane mujang munane linghornane maya oro onnane mujang munane linghornane sakapse linghor nama bungu itu jahuna horbairna angkos lasu coba cari mendugune sandemun natai dan dugune mun lamanu nubla aira kini
मानसि फैदों बे लोगो हमनोसै नै फार्स्टआव वेलकाम टु Ambagaw Alayaran Theater फैनायनि थाखाय थेंक इउ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय इउटिउबआवसो नुबाय थादोंमोन दा लोगो नुबाय आरो नोंसोर लानोसै दे गोजोननाय थाबाय दा माहा दङ नोंसोरनि पेन्डेला दा तामुलपुर थांगोन तामुलपुर ओमफ्राय माहा गानना फैनायमोन दा मा मोनथायो बावलायलांबायसो आङो बाबा भेरगाव ना भेरगाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट दाथ' द' माहा दङ Ayo सिख्लाफोर दङ आयराखिनि थियेटारनि सिख्लाफोरा नायनोसै र' बिराद साफा साफा दङ नुलै आयराखिनि थियेटार आरो आयराखि थियेटारनि मानसिफोरा मा बिराद साफा साफा दङ नुलै र' आयराखि थियेटारनि सिख्लाफोरखौ नायनो फैनोसै र' नै बिराद साफा साफालै आयराखि थियेटारनि नायनो फैदों आङो र' Welcome Alayaran Theater ni Ambagaw dose notangmona nenaनै नायनायनि थाखाय abo आंनि मान गाबजिबाय थादोंमोन बिल्डिं सानिफ्राय आं बै बिल्डिं सानिफ्राय गाबजिबाय थादोंमोन आं हिलामदोंमोन आं नोंखौ नुनानै दुगैनोसो नायनो सानदोंमोन ओमफ्राय एकदम तारातारि फैबाय ओमफ्राय सोरबा सासे नायदोंमोन नोंजों सोरबा सासे दंमोन ओमफ्राय नोंसोरनियाव बिराद साफा साफा सिख्लाफोर दङ बेनिखाय फैदों आं नायनो नै निरिबिलाब' दे वेलकाम जेबो नङा दे आंसो माबा डिस्टार्ब खालामना होबाय नै बिथिंबो दङ नै साफा साफा नै मा रायलायबाय थादों नै आलासि फैदो आलासिफोरजों मोजाङै रायज्लाय मानो जिरायदों नोङो बेयाव मोजाङै रायज्लायदो मोजां गाज्रि माबोरै मोनदो थियेटाराव थांनानै मोजां रायज्लायदो थियेटाराव थांनानै माबोरै नांदों नोंथांमोना आयराखि थियेटाराव जेबो प्रब्लेम जायाखै जोंनिया एसे प्रब्लेम जायोलै बेवहाय जानिखि आयराखि थियेटारनि बिगुमाबो दङ बिगुमानिफ्राय एसे माने रोङाब्लाबो एसे सोंनोसै माबाफोर गुरुथिबो जानांनो हागौ बेनि थाखाय बयनिसिमबो आं निमाहा बिदों खुलुमबाय दे थेंक इउ स' माच जे आयराखिनि बिगुमा सार अनारु ओमफ्राय टाइटेला बर' थेंक इउ स' माच नामखौ खिन्थानायनि थाखाय ओमफ्राय सारमोना जे दा बबे पेन्डेलनिफ्राय फैनानै दा बबे थांगोन जोङो दा बाहिनिगावनिफ्राय फैदों उदालगुरि बाहिनिगाव नाग्रिजुलिसिम थांगोन ओमफ्राय बेहाय ग्रोब नैबे आलायारन नोंथांमोननियाबो दङ दाख्लैबो नुलांखादोंमोन आं नुवाखसै दाख्लैबो ओमफ्राय बेयाव ग्रोब लोगो मोनलायनानै साहा लोंलायदों आरो दा मोजां मोनदों लोगो मोननानै गोजोननाय मोनदों थेंक इउ स' माच दा बेखिनिखौनो बुंबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ ओमफ्राय सार नोंथांमोननिसिम जे आयराखि थियेटारखौ जे बबे माने माबालागि माने सोलिगोन आरो बियो माने जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल बबे समलागि माने टारगेट लादों लानायनि थांखिया दा बेखौथ' जेनेबा फिक्स बुंनो हाला थांनाय बोसोराव जोङो फेब्रुवारिसिम लादोंमोन दा सिटुवेसनखौ नायनानैसो बेखौ फिक्स खालामनांसिगोन दा नायनांसिगोन सिटुवेसनखौ माबायदि फैयो बबे समाव बेखौ नायनानै ओरैनोथ' फेब्रुवारिखौ टारगेट लादों फेब्रुवारि लास्टखौ बेखिनियानो आरो ओमफ्राय माबाया जायगाया बेसे गोजानाव थांगोन होननानै सानदों दा जोङो नैबे उदालगुरिनिफ्रायनो गिदिंफैनाय बायदि जाबाय ओमफ्राय जानुवारियाव दा बबेसिम थांनाय जायो ओरै क'क्राझारथिंसो थांनाय जायो दा ओरै सानजासो उदालगुरि बारलांना थांनाय जायो बेखौ फिक्स खालामनो हाथ'वाखै गासिबो ओमफ्राय सारमोना जे आयराखि थियेटारखौ जे बबेनिफ्राय माने स्टार्ट खालामदोंमोन माने फिल्डआव गिदिंनाया सेप्तेम्बर 21 निफ्राय जों ओंखारदोंमोन फैनानै दिनैसिम रानिं सोलिगासिनो डिसेम्बरसिमाथ' जोंहा फिक्स दङ ओमफ्राय जानुवारियाव थांनाय जाना दंखायो दा बे जानुवारिखौ जेनेबा गिदिंगासिनो सारमोना अर्गेनाइजार बिथांमोना गिदिंगासिनो बेखिनियानो थेंक इउ स' माच दे बिथांखौ एसे आं डिस्टार्बबो जानाय मानो होनोब्ला साहा लोंनाय समावसो माने इन्टारभिउखौ लाबाय आरोना
जे बिथाङा जे जोबोद दुखु खस्थ'यैब्लाबो जे गावनि माने साहा लोंनायखौ समखौ दिन्थ'नानैब्लाबो आं जानखि एसे सुंद'यै माने लादोंमोन बिथाङा मोजाङै फोरमायना होबाय बेनि थाखाय थेंक इउ स' माच जे नोंथांमोना जानखि आयराखि थियाटार जे बिदिनो जे आगबारिनो जे आवगायलांबाय थाथों आं इसोरनि खाथियाव आरज गाबबाय आरो रायजो राजाफोरा बयबो आयराखि थियाटारखौ हेफाजाब मदद होफैदो जानखि नोंथांमोना हेफाजाब मदद होफैबासो जानखि हारिमु कालचार बेयाव थांनानै थागोन जे नोंथांमोना जुदि हेफाजाब मदद होआबा जोंनि बर'नि जानखि बेयाव कालचार थियाटार बुङोब्ला दा जोंना मोनब्रैल'सो दङ बारलांफा सुरामन्जु आलायारन आयराखि बिथांमोनखौ बयखौबो माने हेफाजाब मदद थुलुंगा होफैदो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो मिजिंथिबाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आरो बेजोंनो लोगोसे जोंनि आलायारन थियाटारनियाव बिथिं जोंना सेक्रेटारि दंथ'यो जे बिगोमाजों एसे जिसु सानैयानो जिरायनानै एसे रायज्लायदों बिथिं जोंना आलायारननिबो नेहाथारि जे नोंथाङा दिनै आयराखिनि बिगोमाखौ बेयाव साहा लोंनायाव लोगो मोननानै मा गोजोननाय मा बुंनो सानदों बहुद गोजोननाय मोनदों आं दा साहा लोंना बरिया इन्टारभिउ दे जेबो नङा दे थेंक इउ स' माच दे मानो होनोब्ला जे ओरैबायदि जायो दे सोरबा माने मा बुङो जे भिडिअ' बा माबायाव मा बुंगोन मा बुङा जे बेयाव एसे गिनाय फैयो नालाय बिनि थाखाय दा साहाबो लोंदों एसे बेस्थ' आलासिबो दंफैयो आलासिजोंबो रायज्लायनांगोन बिनि थाखाय बिथाङा मा मोनसे आंहा गैला दे जेबो नङा मोनजालाबाबो जायो दे आं दायो निरिबि आब'खौ सोंनोसै दा बे जिरायनानै आब' दे नोंथाङा आयराखि थियाटाराव थानानै माबोरै नांदों आंथ' मोजां मोनदों बेनिखायनोथ' एबार बोसोराव थांनाय बोसोर थांखादोंमोन आङो थांनाय बोसोर एबार बोसोर थांनाय मोजां मोनदों बे थियाटाराव थांनाया खय बोसोर जाबाय आब' 4 years मा मायाव थाबाय सारापुन्जि आर'नाइ ओमफ्राय आयराखियाव बोसोरनै बोसोरब्रै जाबाय माथोआ आंहाबो से माथोआनो फैया हायानो गोसो बायदि मोननै पेन्डेल जाबाय बारा हायाखै आं माबानिफ्राय जाबाय मा बुङो मोननै पेन्डेल जासिगोन बेजों तामुलपुर आनन्द बाजारनिफ्रायनो माथो बायलांबाय आं जाखायो गैया थान्दा हाबबायना नै जुरियाबा पुरा रागासिनो माने नै बिगोमाया नै बिथां पाम्पलि गयारि हेलो बायद' खारबायसो मिथिं मा नायथिं थांगोनलै खुलुमबाय सार खुलुमबाय दा नोंसोर जेबो लङा नामा जाखांबोबाय बा हारसिं नङा जोंबो हारसिङावमोन जायगा थोआखै नालाय हारसिंनिफ्राय दहैनो फैबाय आं नै बायद' आब'मोन आयराखि थियाटारनि मोसाखावरि ओमफ्राय नोंथांमोना जे आयराखियाव मोसायोबो नाटकबो खालामो नामा खालामो ना ओमफ्राय आयराखि थियाटाराव थानानै माबोरै नांदों हा बुंनो लाजिबाय दे लाजिनाङा बुंदो माबाफोर माने मानो होनोब्ला जे सोरबा माने बिदि ससियेल मिडियायाव बा इउटुबाव माने बिदि माने भिडिअफोर खालामबा माने बुंनो हाया बे जेबो नङा दे थेंक इउ स' माच गोसो जाबाय आलासि फैदो जाहोदो रायज्लायदो मोजाङै नों हारसिंसो जाबाय माथो आङो ना दे होमबा सिंग्रा थरसे लाबोदो होमबा जानोसै आं साहा लोंला आङो नै बिगोमाया आयराखिनि पाम्पलि गयारि बेयावसो थांबाय नै र' फैबाय एसे सोंनोसै बेखौ आं सिंग्रा जाखांबाय दायो पाम्पलि गयारि मेडाम बिथांखौ सोंनोसै जे बिथाङा आयराखिनि बिगोमा मेन खुलुमबाय आब' मेडाम गुड मर्निं ओमफ्राय दिनैहाय जे नोंथांमोना जे आलायारन आयराखिखौ जे दिनै मानसिफोरखौ बयखौबो ज'है लोगो मोननानै माबोरै नांदों बयखौबो दिनै ज' लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो साहाबो लोगोबाय आरोना थेंक इउ जे आब' मेडाम मोना जे आयराखि थियाटारखौ जे बबेसिम लांगोन
बेखौनो खिन्थाहरनो हाया मानो होनबा फेब्रुवारि 26 निफ्राय मेट्रिक परिखा होनायखौ नायनोसै बबेसिम लानाय जायो ओमफ्राय दा पेन्डेला दा बहा थांगोन नागिरदों ना ओमफ्राय दा गारबोनाय पेन्डेला बहानिफ्राय गारबोदोंमोन दा बाहिनिगाव ना आब' मेडाम मोना जे आयराखि थियेटारखौ जे बबेनिफ्राय माने फिल्डआव ओंखारफिनदोंमोन 21 सेप्तेम्बरनिफ्राय ना दे बिदिनो आब' मेडाम मोना जानिखि आयराखि थियेटार जे आब' मेडाम मोननाथ' 2 बोसोर जासिगोन नायबाय 2 years जासिगोन जे नोंथांमोना बयबो बर' रायजो राजाफोरा हेफाजाब मदद थुलुंगा होफैदो जे मानो होनोब्ला जे नोंथांमोननि थुलुंगा हेफाजाब नांगौ अब्लासो जानिखि थियेटार बेफोर थांनानै थागोन जानिखि नोंथांमोना हेफाजाब मदद थुलुंगा होआबा बे थियेटारफोरा थांनानै थायागोन दाथ' दिनैबो दं आलायारन बारलांफा सुरां मन्जु आयराखि जे बेयो दा मोनब्रैल'सो दङ जे बारलांफाया सिगां ओंखाराखैमोन देग्लाय ओंखारदों मानो होनोब्ला नोंथांमोननि सापर्ट मोनब्लासो थांनानै थागोन जुदि नोंथांमोननि सापर्ट मोनाब्ला बे थांनानै थियेटारफोरा थांनानै थागोन बेनिखायनो जे आब' मेडाममोनखौ जे आंनि थिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों जे बिदिनो थियेटारा थांनानै थाथों इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो टेपादनखौ बयबो नाय सापर्ट खालाम लाइक सापर्ट खालाम गेजेराव आब'निबो दङ चेनेल नोंथांमोना सापर्ट खालामदो फामफेलि गयारि नामा चेनेल नामा या मन्टेस नामा 10 साबस्क्राइबार दङ बा बुझो सायखय Halo. Juri apa dong le nilai apa dong? Aku kamakai. Seriously. Das memori ni kalau baca ya. Bebo nunggu actually mah memori ni tak bo, ara biting bo, rang bo arjino hayu. Manu nubla dia bidino YouTube po. Puya video agar baca ban kamu ni support nubla maniana. Tapi ting tak bo isi arjino hayu, bidino logo se masih butuh sini je. Kalau mana lado, abo, mira. Nih air kini basah, meo. Deh, lasi. Hello, Don Mani, welcome. Namaste. Ram Babaji. Ram. Salung ngah kenungo. Ngalung bay. Nuasi do kon ba. Ani je bay nalung de. Bidiso. Bio ekdom free hubai thado. Free aku thong ngan. Acha, bebo nunggo. Kabar pura madi. Kabar pura. Masuk. Thank you. Aira kini aktor Nizum ada Joy Mari. Kabar pura madi. Mojang na? Mojang baik. Thank you so much. Lawan saya ada. Apa kau ni pre? Pre dah bawa tangan. Kadang baksa. Nagri Juli. Mojang nampak. Thank you so much. Deh bidino aku elang hatung nani sunni katio arus kapaya dan isi welcome. Ayong kuang isi mana sungguh pinalan isi de pot motor dan ini kami boy bus ni kayo kulumbai ayong. Oh deh kesenangan. Kulumbai. Pre ayong khobor pura made. Khobora mojang deh. Pre ayong kutu boy bus ni kayo de pot motor ban bamania de boy bo on sayo de ayong tangko de ayong de bese years jago theater thanaya. Theater thanaya ada 50 sampai. 50. 74 ni pre. 74 ni pre. De theater jogoto thanani mabre nangdo de ayonga je 50 bosor thabai de nungthanga theater jogoto thanani ma bungu sanu de nungthanga public purko theater jogoto thanani public purko bibu kan sanu jingdi theater othadın da theater जोंहा हारिमुनि मोनसे हारिनि सिनस्रि बे सिनस्रिखौ हारिमुखौ बोखांनो थाखाय जों जाबायदि नाजादों थिग रायजो राजाफोराबो जोंखौ जुदि मदद खालामोबा हेफाजाब खालामोबा आरो बयबो खौसेथियै नाजालायोबा थारैनो जोंहा हारिमुआ जौगाखांनो बाराद्राय सम नाङा बेखायनो बयबो रायजो राजाफोरा हारिमुखौ सिबिनायाव मदद खालामनांगौ दावगाहोनांगौ थुलुंगा होलायब्लासो जों हारिमुखौ फोथांना लाखिनो हागोन Thank you so much de ayonga je theater jogoto thanani nei boiswa burailaibainu na ayongna je nungthamona boybo raijo raja pura public pura theater ko hepazab modot thulunga dong airakhien ja barlangphanu ja alerna surang monu ja nungthamona support thulunga abaso thangnani thagon nei ayonga harimukho mujang munnane
deh dasimbo mane garakoi deh thana dabu kalamgasin dong binikhaino nang boybo support kalamdo maya bidoro thank you so much dandise somku som hunayni थाखाय आयंनिसिम thank you so much नै बासाव गाखोबाय बिथांमोना ये आंबो थांनोसैलाय लांनो लागा नै थांनोसै दे बाय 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 नै सब गाखोबाय apa मोजाङै थांदे दे सेफ जार्निं बाय बाय दे गासैबो मोजाङै थांदो दे दे नोंबो थांदो नामा जन्मनि दादा मा don't touch me माने मा बुंनाय जायो ओइ don't touch me माने मा बुंनाय जायो don't touch me माने आखु दांनो नाङा आच्छा नंगौ आखु दांसो जादो आखु दांसो दे फैदो थांनोसै फैदो नै ओंखारनोसै आंखौ लांबाय होमबा न' दे मोजाङै थांदे दे थांदो बाय बाय नोंथाङा साहा लोंनो फैदों नै साहाजों दाउदै जानोसै saya di Torabu ini ya di tokan apanya Wilayah karena ini cuma saha lenggasin nih saha ju alu sop daudi nih ओमफ्राय दा आलु सबा गैथ'ला दा बनायबाय थादो ओमफ्राय दहाय सानाव फैदोंमोन जोङो ओरैबायदि इन्टारेस्टआव माने आं इन्सटाग्रामावसो लाइभ फैदोंमोन ओमफ्राय भिडिअ लायादियासै माने मादिया माने 5,000 थाखा फैसा बिदों आंनिफ्राय माने हिन्जाव नायना होगोन बुंदों ओमफ्राय माने होनोब्ला गारि भारा नांगौनो बेखौ बिथिं खारलाय खारस्लाय जागोन नालाय बेनिफ्राय फैसा बिदों दा इन्टारेस्ट खालामबाय दहाय जों फैनानै बा ओरैबायदि जायनोखि इन्सटाग्रामाव लाइभ फैदोंमोन बिथांमोना नुदोंमोन आरो जाय दा नुवाखै ओमफ्राय माबा पास्ता बनायना हो ओमफ्राय आं मोनसे जानि ओमफ्राय मोनब्रै लांनोसै दे नैथिं आंनि भिडिअ नायगासिनो दङ नै थेंक इउ माने नायगासिनो थेंक इउ सो माच आंनि भिडिअ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आङो ओमफ्राय दुइबो दखाना लाबाय जोंनिया दुइयाबो आइरन नालाय जे बे दखानावनो माने मुनि दखानावनो सुना लाबाय नै बथलनै आरो दिनै गुफुर दाउखा दङ आरो आंनो नांगौ एक्टिंआव नांगौखाय दखानाबो लाबाय आरो ओंखाम जानायाबो जासिगोन दा बेयावसो दा सोरबासो लोङो दा लाबोआ मानसिफोरा जोंनिखौसो लोंना होयो फोजोबना होयो मा खालामनोसै उपाय गैया बिदिनो सोलिनांसिगोन नै जानोसै आलु सब nih आलु सब लाबाय बुथुमनानै जादोंमोनलै आलु सबा मादै दे थेंक इउ थांनोसै nih दैखौ लानोसै नों मोनसे लादो दैखौ फिसाखौ लादो दे थाथ'दो न' दे रेडि जाबाय दायो नाटकआव ओंखारनो थाखाय नै दिनै पुरा बिदि ओंखारगोन पुरा गस्ला गाननानै जामसा दिनै सेन्स दिनै लुका गुफुर दाउखा दिनै जुगथा उदालगुरि डिस्ट्रिक्ट आम्बागाव जुगथा पुरा आंहा जाबाय ओंखारनाया नै देयानिफ्राय बिथाङाबो देलायगासिनो दङ दा दसे समनो उनावनो ओंखारनांसिगोन जाबाय बिदि ओंखारनोसै दिनै